Hey guys, welcome to my YouTube channel. दिनैहाय जोङो इन्टारेस्टिं भिडिअबो लागोन आरो हाबो जावगोन बेखौ लादों हा जावनो फैदों आरोना। दिनै हा जावनाय भिडिअ जोंनि फुटबल जरानि हाखौ बोरै जावो मिथिगोन आरोना। गासिबो जा जेथु हायो दिनैहाय नोंसोरनो जों दा मानसिफ्रा 7 जन दङ। 7 जनाव जों दा बिगाबसे हायो बेखौ नोंसोरनो देखायगोन आरोना। बेसेबां हायो एसेबां देखायलांगोन। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। भिडिअखौ स्किप खालामनाङा आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। फाइनालि हा जावनाय जायगायाव सफैबाय आरोना। आसुलफ्रा होखावगासिनो बिसोरखौ नायसै माबादि। आं फैनि आगे दब्लायनि हाबावबाय। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। जोंनि हा जावनाय भिडिअखौ इन्टारेस्टिंबो जानो हागौ। होखावगासिनो आसुलफ्रा दामब्राफ्रा साफा ओरै बैसिम आरोना। होखाव आसोलफोर होखाव। ओरैनो खामला लायाखै नोंसोरखौ। माहाजोना दासो फैदों नै। होखाव आसोलफोर। नुदों आसोलफ्रा होखावगासिनो। माखासे बोरै माखासे दङमोन ना सासे बोरै गुवाहाटियाव मालाय गुवाहाटियावलाय Baidani jugni aban mau geram mau kisengera aban mau geram mau kisengera Laifang sari-sari जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हान्जा मेंनो रोङै मावथि हान्जा Ang jabai dani jugni aban mau geram mau kisengera aban mau geram mau kisengera Bifang laifang sari-sari जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि
मावखि सेंग्रा आबाद मावग्रा मावखि सेंग्रा आंबो जाबाय दानि जुगनि बेंनो रोङै आइजो सिख्ला आबाद मावग्रा आइजो सिख्ला बिफां लाइफां सारि सारि सोमखोर मिथिंगा गाबगादों बिफां लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ एबारनिया जागोन दब्लायसेखौ खय घन्टा लायो बेखौ हागोन आरो ना नैबे गासिबो नै बेसे बे दब्लायसेखौ बेसेबां गोबाव लायो बेखौ नायगोन सेकेन्डखौ खिथानाय जानाय नंला आं दा नोंसोरनि भिडिअ'आव खिथागोन बिदिब्ला भिडिअ'खौ नायलांबाय थादो स्टार्ट खालामबाय नायलांबाय था बिदिबा आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावखि सेंग्रा आबाद मावग्रा मावखि सेंग्रा आंबो जाबाय दानि जुगनि बेंनो रोङै आइजो सिख्ला आबाद मावग्रा आइजो सिख्ला बिफां लाइफां सारि सारि सोमखोर मिथिंगा गाबगादों बिफां लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हान्जा मेंनो रोङै मावखि हान्जा ला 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 हो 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 हे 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 ओइ जों बयबो गाइसमोन हाबाय दाना खय मिनिट जाखो नायसिगोन आरो ना फुरा 12 मिनिट लाबाय आरो ना फुरा 12 मिनिट बे दब्लायसेखौ नै दब्लायसेखौ फुरा बे एसे दंबावो बेखौलाय मा हमनो हाखाबाय बिगासे जोब्बाय बिगासे मेंसिजोब्बाय जाला ओंखाम उखैनायाबो जाला थांनांसिगोन नै मालिका हा खदालाव गोलैबा रागा जोंनांगौ ओइ खदालाव गोलैबा रागा जोंनांगौ दब्लायथामल'सै नै दब्लायथामखौ जावनानै ब्लडबायबो बारो बेखौ 10 दै गांनाया जाला दै लाबफैयाखै नैबे दै फुरा लोंग्राया दै दिनै मोनलोङासै भिडिअखौ नायलांबाय था इन्टारेस्टिं जानो हागौ हा जावदोंना दावराव जानो फैदों नोंसोर ओइ मालिक थासान्दियाव हा जावनो फैदों ना मा दावराव जानो फैदों मालिका सोरबाय आंसो मालिका न' मालिका दैखौ लाबाखै दै गांनाया जाला बंखि नागिरनांसिगोन आरो ना बंखि लोंनोसै बंखि नागिरनि बे लोंजागोना लोंजाया हा बे लोंजागोना लोंजायालै सोरबा खिथु सुयो नामा सोरना खिथु सुमारो ना हयले दैयानो गेन्दासनो बे लोंजाया र' बंखि नागारसै मोनसे
न' मालिकआ दैखौनो लाबोफायाखै दै गांनाया जाखालाबायदि माइ दैलांनि अखौ लोंबावनांगौरा हा दहाय फुंनिफ्रायनो दै गांगासिनो आं जायखिजाया माबा माबिबाबो लोंनांसिगोन बेबादिखौनो आखायानो मैला जोबगोन बेजों होखावबाय खर'नि मोनलोंबाय थान्दा जालामोन दै गांनाया गारना लाखाजागोन आरो भिडिअखौ ससे दंबावो नायलांबावदो जावै जावै जोबबोबाय जिरायनानै फाला फैबाय दाना जिरायसिगोन आरो दा दसे दहाय हालोदा जा बिदि जाबाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालाम दाबाव भिडिअखौ बाहायनो फोजोबनाय जाबाय आरो मा थुखानांगौ मिथिखायो नोंथांमोनहाथ' बाय बाय टाटा